खुलुमबाय लोगोफोर आंनि एसपि फेशन इउटुब चेनेलाव दिनैहाय नै जोंहा आमथिसुवानि अमा बेदरखौ दिनैसो जानो नागिरदों। मैयाहाय खामानिखौ हाग्रा बायदिसिनाखौ एवखांबाय। मानि थाखाय जायाखै होनबा मैया पुर्निमामोन। पुर्निमाखाय सोरहाबा बेदर जाया। ओरैहाय जोंनि बाथौ धर्मनाबो फुङाव जेवारि सावदों आरो बेजों लोगोसेनो ब्रह्मफोरनाबो मन्दिराव जैग' सावदों एबा आवाथि सावदों। बिनि थाखायनो बेदरखौ मैया जानाय जायाखै। दिनैसो जानाय जादों आरो दा दिनैहाय आं एसे एवदों बेदरखौ अमा बेदर बिराद मेजेमखा आरो बेदरा लोगोफोर। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय जाग्राफ्रा बेसे बुरजा नै बेदरा बेसे बुरजामोन। अमाखौ 30-32 केजिसोल' बायदों आरो लोगोफोर। जाग्राफ्रा गोबां दं, बोराय बुरि उन्दै सेंग्रा सिख्ला नायलांबानो जाबाय लोगोफोर। बेदर जानो थाखाय जिरायदों, जिरायनानै थाबाय। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि बेसे बुरजा रानदों। नायलांबाय थादों। दै लोंनो गिलासबो रानखाबाय। बुरि बुरि गथ' गथाय ज' जादों आरो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोन। नायलांबाय थाबानो जाबाय नों लोगोफोर। बेदरखौ माने प्लेटाव हायखाजोब्बाय आरो जाग्राफ्रा ओरैबो दं ओरैबो दं, सोरबा गसंनानै दङ। नायदो लोगोफोर गोबां लारि लारि जिरायनानै दङ। रानग्राफ्रा ओरैहायबो दं, नै रानबायबो। नायलांदो लोगोफोर बेसे बुरजा गोलैदों। जोबनायाव एसेसो रानहैबावदों आरो मानसिफ्राबो गोबां ना 300 जनसो जादों जाग्राफ्रा। साहाजों अमा बेदर दाउ हायाव दोननानैनो माबा हायो गावबागाव हानजाया। औ हायग्राफ्रा हायगासिनो, रानग्राफ्रा रानगासिनो। बेदर जादों सोरबा जायैफ्रा लांबाय न'आव, जाग्राफ्रा जाबाय। सोरबा अमा जाया दाउबो जाया, न'खरनि मानसिनो सोरबा लांबाय आरो गावबुरामोनहाबो जागासिनो ओरैहाय दं। रानगासिनो गोबां बुरजाना बयनिबो एसे एसे राननानै जाजोबनाय जाबाय आरो बेफोरबायदि ज' जालायोबा माने गोसोआ खुसि मोनो आरो गामिनि खौसेथिखौबो लाखिनाय जायो आरो लोगोफोर।